जों हालाय TWF Tripura Mokani TWF ni Boma Bodol जों इरो खानागै खानापारा हिजा खामो गायाराम पारा लाय ब्लक लाय जुलाइबारि ब्लक न जुलाइबारि ब्लक गायाराम पारागो जिनि ताखुक मासा बाननायनि थांप्रो वातै काबांक्ला वावै जेतै नोमि तंप्रो बिनि बानतै लायनि नाय हनेबो नायनि थांप्रो हाकवागै हाबाय सिनजागै थबजाजाग बोनो नायत्री मैया हालाय बोनो जों किसा नायनि हने फैले माने खबर लानि हने फै माने असय बिसय नायग्रा नाय हने फैले माने हालाय जिनि इरो जिनि मेडिया तांपुरावबो बग इरो सामुं खलाय तंफायो सि जिनि बुखुगनि बुनि हने बग बेरो सालबाय हरबायलाय थुयो इरो केन्सना मै तंफायो बंनोबो पाइफ्लाया आनि बोखाबाय आं बंनो हामबाय मारगो तामाने हने बग तिनि जिनि तिप्रा सांगै तिप्रा सानि बागै जिनि ताखुगनि बागै सकले साथारे बग तिनि इरो हरबाय सालबाय नोबो खिबियो बग इरो फाइ सामुं जबा माने बागै बंनो बेलायना आं हामबाय माया हालाय बेलायनो खा दुनि दुओ खा खामो तामानि बागै मालाय जिनि तिप्रा साहालाय एखे साथार जागियाङै दङ जिनि तिप्रा सानि बागै हाला कायसाबो फायनाय फैनाय करै तामा मन्त्रि तामा मुख्यमन्त्रि सरकार दङ कोटि मालिक कोटि दङ यागोरां तबो जिनि बुरुंनि बागै हालाय इमति दायो फाय सामुं खलायनानि बागै ए बुरुंनो नायतै कादनि बागै कायसाबो फायनाय करै बिनि बागै आं सानो मजो जिनि सरकारनो ये जिनि त्रिपुरा राज्य जे सरकार इतुंनाय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आजगै तंनाय बोनो बां सानि मजंगो फाय इरो बोसोरां थांनायबा सरकार कोटिनि मालिक कोटिनि मालिक गङै दङ किन्तु ए जागायाव जिनि त्रिपुरा साया अयनो जाति हालाय दिनै इरो चेरजा खामो बुरुबो फाय काबां फायै दिनै मन्त्रि ओंथोन MLA ओंथोन MDC EM ओंथोन जुरु फायनाय फै हामो किन्तु तिनि जिनि त्रिपुरा सांगै जिनि त्रिपुरा सानि बागै हालाय सामुं जोबा फायजैया बिनिफ्राय बेलाय खा खामो बेलायनो मकल मुक्ति क्लायनि नायो आं गक्सानि मसंलिया तामनाय खा खामै फायो जिनि बुकुक साइजों दङ बसाबोतै करै बग बिहि बसायखनै सुक दं माने एमनो खायरंनि नाङो वानसुनि नाङो जुबानि नाङो फायदि जारा नुवा आजगै दंनाय र ए जिनि बुखुं मासाजुक दङ बिनि बासायखिनि कामाजा नायतुरि माया हाफ तबजाजा बोनो बायखे नायतुरि कारि मानो बोनो किसा जुबानि बागै जुरुबनो फायदिनि आं खाबाय खबाय कला कबक जागो खेतिनि साबसा फाय सबाय गारा जों तिनि इरो फाय सबायका जिनि TWF नि ब्लक कमिटिनि केसियार हालाय सेक्रेटारि दङ आरो मेम्बार दङ आं हालाय सेन्ट्रेल कमिटिनि TWF सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि एनार्जि डेपुटि बानसानि माया गै जोंनि